दिनै UPPL नि हाबाफारि प्राय बाहाय दिनै प्राय 10,000 मानसि फैबाय नामा जिखौ नायनानै नुयो खारन बेवहाय जेसेबांबार जिबनाव मिटिं खालामबाय आं एसेबां गेजारिं जाखो बेनिफ्रायनो दिन्थि खैराबारि ओनसोलाव UPPL हानजाया मानसिफोरनि गेजेराव बिराद जनप्रिय जादों आरो UPPL खौ फोथायनाय लाबोदों बिनि थाखाय प्रमद बर'नि जि काउन्सिल सरकार BJP GSP लानानै दिनै सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा होदों अनसाय बिथांखि गियान सोरां बिथांखि सुपार 50 लामा सामा MGNरेगानि खामानि गासैखौ लाजोबनानै रायजोफोरनि गेजेराव मोनसे बिश्वास फैदों होननानै आं सानो ओंखायनो दिनै आंनि खावलायनाया बेनो फैगौ MP इलेक्सनाव जे जोङो मित्र ज'टनि केन्डिडेटनो भट होनांगौ केन्डिडेटआ सोर जायो बेजों खोथा नङा दिल्लीयाव जोंहा नरेन्द्र मदिखौ प्रधानमन्त्री बानायनांगौ NDA सरकार लाबोनांगौ आरो आसामाव 14टा लकसभा समष्टि दं बेवहाय 12टानिबो बाराखौ मित्र ज'टआ देरहानांगौ दा बे हिसाबै BTC आव मोननै दं बे जोंनि दायित्व मोननैखौबो जों देरहानांगौ क'क्राझाराव जोङो मित्र ज'टनि केन्डिडेटआ प्राय माने 6 लाखसो भट लानानै देरहालांगोन आरो बेवहायबो जों आं आसा खालामो दिनै मानसिफ्रा जेरैबायदियै बाय BPF गैला BPFआ जोब्बाय BPFआ मैया भैरबकुन्द'आव 3000सो मानसि गेदारिं खालामदोंनो थांनाय समाव हयथ' भट होनाय मानसिफ्रा फैदों भट माबा माबि बुंदों 60टा समष्टिया जाया 60टा समष्टि नङा जोंनिफ्राय प्रप'जाला 54टा समष्टि आरो 10 नमिनेट दा बे जायैनि बाथ्रा गैया आं बिनिनो WBDनि मन्थ्रि आंनिफ्राय फाइलआ अलरेडि CMनाव थांबाय आरो CMआ बेखौ भारत सरकारनो बिबेचनानि थाखाय हरबाय आरो बे कनसेप्टआ दिनै बानायब्रबनाय नङा एकर्ड समावनो बेखौ एग्रि जाखालायनानैसो बे प्रप'जालखौ लाबोदों जेला भारत सरकारबो मानियैनि खोथा गैया बे जागोन हाग्रामाया ओरैनो बेखौ गिनाय मोननानै माने माबानाय फैदों माने जानला मोनला बुंलादों नङा बेवहाय BPF गैला बेवहाय मित्र ज'टआनो देरहागोन आङो रायजो राजाफोरखौ खावलायदों BPFआ दिनै बेवहाय केन्डिडेट भाबै 1 लाख 1.5 लाख भट देरहानो थाखाय 4.5 लाखनि बारा भट नांगौ दा 5 लाख माने भट 6 लाख भट लानानै देरहाहैनांगौ जायो दा बे खेत्रआव हाग्रामानो भट होनो माने भटआ नस्थ' जायो दा खिन्थु जोङो जुदि देरहागोन केन्डिडेटनो भट होयोबा जोंहा लाभबो जायो BTCआबो जौगायो NDFBनो रिहेबिलिटेसन होनाय आरो मुंख्लं न'खरनो एक्सग्रेसिया होनाय आरो बिदिनो एकर्डनि गासै दफाखौ मावफुंनाय सिमा बारायनाय बेफोर हाबाफारिखौ मावलांनांगौबा दिल्लीयाव दा नरेन्द्र मदिनिनो गभर्नमेन्ट फैनांगौ खारन एकर्डआ बिसोरनो खालामदों जिहेतु आरो बिसोर गभर्नमेन्ट थायोबा जोंबो बेवहायनो थाबाय थायोबा जोङो मिलिजुलि गोरोबलायनानै खामानिखौ मावलांनो हागोन एकर्डखौ मावफुंनो हागोन आं आसा खालामो दरं उदालगुरि समष्टिनि मानसिफ्रा बयबो गोसो गुदुङैनो मित्र ज'टनि माने केन्डिडेटनो भट होगोन आरो आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नेतृत्वआवनो गभर्नमेन्टआ दाफिनबावगोन आरो BTCआवबो एगेइन प्रमद बर'नि दैदेननायावनो मित्र ज'टनि सरकारा जाबावगोन बुंनांगौ जेबो गैया आं बेफोरबायदियाव एसे बाथ्रा बुंनो बायो आङोबा बे खुलुमखानाय नङा बे मिसा खोथा आरो मोनसे खोथा होबावनो हागोन नामा जे BPFखौ सिफायनानै UPPLआव नितिगत भाबै जयेन जागोन बांमारोब्ला खुलुमनायल' नङा BPF दलखौनो सिफायनानै नितिगत भाबै UPPL दलाव जयेन जागोन होननानै बुंनांगौ बेफोर खोथाया राजनितियाव खुनु भेलु गैया जायोबा UPPLखौनो सापर्ट खालामनाय जायाखै होनबा बे 60टा जायोबा बड'लेण्ड जागोननियाथ' UPPLखौनो सापर्ट खालामबाय बे थारमाने हाग्रामाया गाव गैला बेखौ मिथिदों आरो हाग्रामाया BPFआ गैला हाग्रामाया गाव लिडार हिसाबै गैला बेखौनो गाव बुजिखाबाय आरो